दिनैनि जिथु दिल्लीनि धर्नानि हाबाफारि बे जोंनि सनितपुर जिल्लानिफ्रायबो बाहागो लाफैदों। सिगां बड'लेण्डनि थाखाय जिथु दिल्लीफ्राव धर्नाफोर जायो बेबायदि आनजाद सरनाय हाबाफारिफोर जायो साननै बा सानथामबो जादों मालाबा। बे समाव सनितपुरनिफ्राय नांगौ बायदि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैबाय थादों। दा बे समाव नै दिनैबो सनितपुर जिल्लानिफ्राय बेयाव दिल्लीनि बे जन्तर मन्तराव गोबांथार मानसिफ्रा बाहागो लाफैदों सनितपुर जिल्लानिफ्राय। बेहाय लोगोसेनो जोंनि जिल्लानिल' नङा बिश्वनाथ जिल्लानिफ्रायबो माखासे रायजो राजा बिथांमोना आरो दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनिफ्राय सनितपुर जिल्लानिफ्राय खोथाया मोनसेल', जोंनि बुंनाया मोनसेल' जुदि जा एकर्ड थांबाय थादों दायो बे एकर्डआव जाहाथे सनितपुर जिल्लाया हाबलांफायो बे जोंनि दाबि। जों बेनि थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ जाबायदि खस्थ' खालामनांगौ जों बेखौ जोंखौ बुंनानै दोनदों। आरो बेनि गेजेराव मोनसे खोथाखौ जों बुंनानै दोनबावनो नागिरदों। सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो माखासे इन्टेलेक्सुयेल सेक्सननि मानसिफोरखौ लानानै जों 3 बोसोरनि सिगां भालिफुङाव मोनसे इन्टेलेक्सुयेल मिट लानानै जों रायज्लायखांबाय। बेयाव जोंनि जिल्लानि सनितपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे आबसु आरो लोगोसेनो गुबुन गुबुन आफादफोरबो बेयाव दङमोन आरो माखासे साननो गोरों मेलेमजिबि फोरोंगिरि बिथांमोनबो दंमोन। बेहाय जों मोनसे थांखि लादोंमोन जे सनितपुर जिल्लाया जों बड'लेण्डनि थाखायनो आन्दलनखौ खालामबाय थागोन आरो जोंनि ओनसोलफ्रा जिथु मैखोम जिथु बर' ओनसोलफ्रा जाहाथे सनितपुरनि बड'लेण्डनि गेजेराव हाबलांफायो बेनि थाखायनो जों खामानि मावगोन। बेखौ जों मोनसे रेजुलेसन पास खालामनानै दोनदों। दाखालि जोङो 17 नभेम्बरावबो जोंनि जिल्लानि UBPO आफादजों रायज्लायनाय जादों। जों बिथांमोनजोंबो मोनसे खोथाखौ जों ज' जानानै मोनसे थांखि जों लानो हादों। बे जाहैबाय जे सनितपुर जिल्लानि गेजेराव UBPO हिसाबैबो अट'नमास काउन्सिलखौ बियाबालानो बड'लेण्डनि थाखायनो ज' खामानि मावगोन बेखौ जों रायज्लायनाय जाबाय। आरो नैबे दिल्लीनि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोङो बिथांमोनजों जयै मोनसे इन्टेलेक्सुयेल मिट जिल्लानि गेजेराव जों लानायनि खोथा दङ। जों बेखौ थाबैनो लागोन। जोंनि खोथाया बेनो, दा जोंनि गेजेराव गुबुन गुबुन आफादफोर फैबाय। जोंनि बुंनाया मोनसेल', जोंनि खोथाया मोनसेल'। सनितपुर जिल्ला हिसाबै जों अट'नमास काउन्सिलखौ मालाबानो हेंथा होखादों बा मालाबानो बेखौ नुइ खालामखानाय जाबाय। दा जोंनि साननाया जाहैबाय, जोंनि बुंनाया जाहैबाय जोङो बड'लेण्डनि सिङाव माबोरै थानो हायो आरो बड'लेण्डनि थाखायनो जों जयै माबोरै खामानि मावनो हायो बेल' जोंनि साननाय सनितपुर जिल्ला हिसाबै। जोबनायाव मोनसेखौल' खावलायगोन, सनितपुरनि बर' रायजो राजा बिथांमोन जेबो गोनो गोथो जानो गोनां गैया। सोरबा अट'नमास काउन्सिल बिगोन, सोरबा बड'लेण्ड बिगोन। जोंनि बुंनाया मोनसेयानो जे सनितपुर जिल्लानि आबसु हिसाबै जोंनि बुंनाया बेनो जे जों बड'लेण्डनि थाखायल' खामानिखौ जों मावगोन। बिनि गेजेराव बड'लेण्डआव जुदि बायसान्सनि थाखाय मोनसे मोननै गामिफोर जुदि थालाङोब्ला हाबफालाङाब्ला बिनि थाखाय अट'नमास काउन्सिलबो जागोन। बेहाय जेबो गोनो गोथो साननांगौ गैया। बेनिखायनो जों बेखौबो सानना लानांगोन जे सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजा हिसाबै जों फैबा जाग्रोगोन, जों फैग्रोबा जाग्रोगोन होननानै बयबो मानसिफ्रा सोरबा आफादफ्रा बुंनो नागिरो। जों मोनसे जिल्ला हिसाबै रायजो राजाफोरखौ जों बेखौनो बुंगोन जे सोरजोंबा जाग्रोनायनि, सोरजोंबा मोनग्रोनाय, सोरबा आफादा मोनग्रोनाय बेबायदि जेबो खोथा गैया। जागोन खौसेनो जागोन, जयैनो जागोन, खनसेनि थाखाय जागोन। आरो इयुनाव जा गामिफ्रा जुदि बायसान्स बड'लेण्डआव जायाब्लाबो जों अट'नमास काउन्सिल जायोब्ला बिनि थाखाय जों एक्सट्रायै आन्दलन खालामनो गोनां जेबो जानाय नङा। बेहाय जोंहा मोनसे सेटेलाइट अट'नमास काउन्सिल जायोब्लाबो जोंनि बाहेरायाव थालांनाय बर' गामिफ्रा बेयाव मोनसे सेटेलाइट अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों दाजागोन होनना जों मिथिनानै दङ। बेनिखायनो जोङो जा आन्दलन खालामगोन सनितपुर बासि हिसाबै जोंनि बुंनाया मोनसेयानो, जोङो बड'लेण्डनि थाखायल' आन्दलन खालामगोन। जोङो बेखौ गुबुन गुबुन आफादजोंबो रायज्लायबाय आरो रायज्लायबावगोन। नेक्स्टआव जाहाथे बड'लेण्डनि थाखाय माबा मोनसे रायजो राजाफोरखौ जों बुंनो गोनां थायोब्ला लेंहरोब्ला जाहाथे रायजो राजाफ्रा बड'लेण्डनि नैबे आन्दलनफ्राव जाहाथे ओंखारबावो बेखौ जों खावलायनानै दोनबाय।